क'क्राझार एरिया बेप्टिस्ट एस'सिएशननि जे 24थि गथ'सा आरो लाइमोनफोरनि जे जथुम्मा बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आङो जोबोद रंजानाय मोनदों। मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि जथुम्मायाव आथिखालाव जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा माबोरै सोलिनांगौ बेफोर आयदाफोरखौ लानानै बेयाव फोरोंनाय जायो। मानो होननानै बुङोबा दासान्दि जों नुनो मोनदों गोबां लाइमोनफ्रानो गोबां बेसाद बाहायनाय फोरखौ गोबां बांनायनिफ्राय बांनाय जों नुगासिनो दङ। बेबायदि समफ्राव गिर्जानि लाइमोन आफादफ्रा माबोरै सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ खांनांगौ आरो बेफोरबायदि फेग्रा मुवा बेसाद बाहायनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ, जाहाथे बिथांमोना मोजाङै फरायनो हायो, मोजां सासे फरायसा जेन' जानो हायो, गाहाम आखु जेन' दानो हायो, बेफोर आयदाफोरखौ लानानैनो बेबायदि जथुम्मायाव फोरोंनाय जायो। आरो बे आयदाफोरखौनो लानानै बहायबो सानब्रैनि जे हाबाफारि लानानै क'क्राझार एरिया बेप्टिस्ट गिर्जानि लाइमोन आफादा जेखौ खुंदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। जाहाथे बयबो नाजायो जे आथिखालनियाव थासारिया मोजां नङा, बे गाज्रि थासारियाव लाइमोनफ्रा जाहाथे गोथों लामाजों बिसोरो आवगायलांनो हायो आरो बिथांमोना साफा साफा राफोद नौनागोरि जानो हायो, गावखौ गायसननो हायो। बेनि थाखाय बयबो आफादफ्रा लाइमोनफोरखौ आरो फरायसाफोरखौ जाहाथे जोथोन लानो हायो बेबायदि हाबाफारिखौ बयबो लानांगौ होननानै आं खावलायनो लुबैयो। आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो क'क्राझार एरिया बेप्टिस्ट लाइमोन आफादखौ आं साबायखर बावो। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।